Hello guys, welcome to Bodo Team Vlogs. So आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोना मोजाङैनो दं। So आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान ब्लगिं भिडिअ लाना फैलायबाय। ब्लगिं माने जों दा शुटिंनि थाखाय लकेसन नायनो थांदों। बे शुटिंआ जागोन खुलु गुन्दा पार्ट 3 नि। So नोंथांमोनाबो लकेसनखौ नायलांदों आंजों लोगोसे। Let's go. Finalizing दायो लकेसनसिम सफैबाय। स' दायो नायनोसै मा दं, माबोरै लाजागोन लाजाया बेखौ जों नायनोसै। नाव खुलु गुन्दा पार्ट 3 नि शुटिं जादों, माने फिसा क्लिप मोनसे लागोन आरो लास्ट सेक्सनखौ जों लागोन दे। सिङाव लांबाय जों, सिङाव हाबबाय। ओइ गोजौआव ओइखिनियाव ओइ गोजौआव नायदो नोंथांमोना लकेसननि भिउखौ, बरिया नेचारेल बिउटि समायना। बे लकेसना जाहैबाय जोंनिनो खाथिनि दलगावनि सेन्ट्रेल स्कुल। बेयाव माने सेन्ट्रेल स्कुल जागोन। स' जों दा बेहायनो शुटिंखौ लागोन। दा जों बेहाय लकेसन नायनायजों लोगोसे ओरैनो मोननैसो फानि एन्टारटेनमेन्टनि थाखाय ओरैनो मोननैसो एक्टिं खालामनो नागिरदों, ओरैनो जास्ट फानि। स' लोगोफोर, नोंथांमोना लकेसनखौ माबोरै मोनखो अन्नानै कमेन्टआव हरदो।
स' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै नोंथांमोना मोजां मोनो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामदो बाय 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 बाय